बागो guys जों बाजार थांबाय दं दा फैसा खननो नागिरदोंमोन बैयाव फैसा दंनिखौ बिराद स्पिडनिफ्राय लाखिनानै खननो नागिरदों बाजारारिनि दैयाव इयाव फैसा मोनो फैसा इयाव मोनरै मान लेथ्रा नै गिनियाव र' नै बोग्रि गिनियाव फैसा नकलि नै गिनियाव गिनियाव आतरा बोरैबा लाखिलायो आसला देरखोन्दो बाजार थांबाय दं मा लांगोन ओरै फै मा बायगोन आसला आइकनिक जोगोनता दिनि स्कुटि गोदाननि पार्टि स्कुटि गोदाननि पार्टि जानो र' दिनि गल्ला सेनद्राय गल्ला आगोल गल्ला सेकेन्ड पेपार बायदि सेकेन्ड पेपार गैया जागोन इयाव गोदान आखाइया सोमना सालबारि बाजार मोनबाय जों दा नै मोनबाय फै सालबारि बाजार मोनबाय सो नायो ini siap tuh डाइरेक्ट फैबाय जों फैबाय दा हाबबाय बाजाराव बाजार हाबबाय जों दा नायनोसै मा मोननाय जायो सिख्लाबो नायनो हागोन नै बबेसो फैखायो नामा सकाव बेदर लांनो फैदोंमोनरा सेदारखौ नायमानो लयेल बुहुद लयेल सोरनोबा नांगौ नामा सिंगेलि दं आसलानै 2013 नि मानसि माला दाखालिनो दा थांबाय दं खाथामदोनो जों बेखौ गासैखौ ससेयाव लोगो मोनदों आरोना माबायाव आलि ससेयाव मैगं बाजार थांसै दा নিরাময় করিবার পরে सोरनोबा नांगौबा যুগান্তকারী আবিষ্কার ঠান্ডাखौ गोलाव खालामनो हायो बोराय फुल बागान नागरान मोनामदोलै नागराननि बाजार लाफानि जाय लाफा दं जायनि बादाम दं बादाम गोथां बादाम गोरान नालेंखर केरेलानि अ नारेंखलानो गैलालै मा फैथारला न'नियाबो मा लानो थौ लादो मा लानो जों दा अमा बायनो थांबाय दं अमा सोंनि बाजाराव बाबाया मानसिनि बार मानसि आरो दा अमा लायनानै दं बार मानसिनि नायनो हागोन बाबाया मानसि थौ बिनि सिगाङावनो अमा बाजाराव नै